28 एप्रिलनिफ्राय नोंथांमोना 2 लाख बिफां फुलि गायनाय बे हाबाफारिखौ थाद'नाय गैयै जागायबाय थादों बा जागायनानै दिनैसिम आन्थोरजयै मावबाय थादों। दिनै चिरां जिल्ला सिंनि नैबे आमटेका रेन्जनि दाउखाबाहा ओनसोलावबो बे हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ। मा फोरमायगोन? सिगाङावनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि जानानै बड'लेण्ड ओनसोलनि थागिबि नोंथां साफ्रोमनोबो जों गोजोननायखौ जों बावहरग्रोनाय जाबाय। नंगौ थारैनो जों थांनाय 28 थारिखनिफ्रायनो जोङो थाद'हायै जोंनि बिफां गायनाय बे हाबाफारिखौ जोङो लाबोगासिनो दङ। जोङो क'क्राझार जिल्लायाव जोङो जागायदोंमोन। क'क्राझार जिल्लायाव जागायै जोङो दिनै चिरां जिल्लायाव जों हाबफैनो हाबाय। चिरां जिल्लानि जोंनि आमटेका रेन्जनि सिङाव थानाय नैबे दाउखाबाहानि 6 नम्बर जायगायावहाय जों दिनै फुंनिफ्रायनो जोङो फुलिखौ जोङो गायगासिनो दङ। जोबोद रंजाथाव बाथ्रा दिनै बर' माहारियारि फरायसा आफादजों लोगोसे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय फरेस्ट प्रटेक्शन NGO जों लोगोसे जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार ट्रेडिं एन्ड आलाइड क'अपारेटिभ ससाइटि आरो बेजों लोगोसे जोंनिनो मान होनो गोनां खैलामेला बा आमटेका रेन्जनिनो रेन्जार सारजों लोगोसे माखासे स्टाफफोरखौ फैनानै बिथांमोना जोंजों मदद होफैबाय आरो फैनायजों लोगोसे नैबे थासारिखौ जों फैनानै जोबोद दुखु नांफैदों। मानोना नैबे जोंनि दाउखाबाहा ओनसोला बिराद गिदिर मोनसे फरेस्टमोन आरो बाव गोबां जिब जुनारफ्रा थांनानै थायोमोन। नाथाय दिनैनि गेजेराव फैना नुफैबाय बियो दिनैहाय धंस जाफैबाय। जोबोद दुखु नांथाव मानसिया गावनि बेनिफिट्सखौ नागिरनानै गावनि सार्थ लबखौ नागिरनानै दिनैहाय हाग्राखौ धंस खालामफैबाय आरो बेजों लोगोसे हाग्रायाव जिनोखि जिब जुनार थायोमोन बिथांमोनाबो दिनैहाय थानो हायैनि गोदाव सोराव जानांबाय। दा बेनिखायनो बेखौ आरो फिन सोमखोर महरै होफिननो थाखायहाय दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा मोनसे बोल्ड स्टेपखौ लादों। बेनो जाहैबाय 2 लाख दंफां गायनायनि जिनाखि थांखि जिनाखि भिजन बेखौ जोङो जाफुंहोनो थाखाय जोङो मोनफा मोनफा डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो आवगायलांगासिनो दङ आरो बेयाव गोबां बेबायदिनो रायजो राजाफोरनिफ्राय जों सहायखौ जों मोनगासिनो दङ। दा बेनिखायनो नोंथां साफ्रोमखौबो जोङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जोङो खावलायदों नोंथांमोनाबो अननानै ज' फैनानै जाहाथे बिफां गायनायाव जाहाथे मदद होफैयो। बिफांनिफ्राय जों मा बेनिफिट्सखौ मोनो जों बयबो मिथिखागौ। दा सोमखोर मिथिंगा जुदि थायाब्ला दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाबो दिनै समायनाय नङा। बड'लेण्ड ओनसोलाबो मोनसे जौगानायखौ जोङो मोननाय नङा आरो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्राबो मोजां बार हावाखौ मोननो हानाय नङा। बेनिखायनो जों खावलायो उननि फिउचारखौ नाहरनानै जाहाथे सोमखोर मोनसे ग्रिनार मोनसे बड'लेण्डखौ जों खालामनो हायो। जों मैयाबो मोनसे रेलिखौ सांग्रांथि मेलखौ जों लादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मेन सहराव। बे एवारनेस प्रग्रामखौ लानायनि ओंथियानो जाहैबाय जों माखासे मानसिनि माइन्डसेटखौ जों बोरैला चेन्ज खालामनो हानो जोंनि हाग्रा बा दंफांनि सायाव। दा बेखौ लानानै जों मैयाहाय जों रेलिखौ लादों। जानो हागौ नैबे रेलिया मोनसे ओंथि गोनां रेलि जागोन आरो गोबां मानसिफ्रानो फैनानै जाहाथे बे दंफांखौ गायफैयो आरो जोंखौ मदद होफैयो जों बेखौ मिजिंथिनानै जों मैयाबो रेलिखौ लानाय जादों। आरो बेबायदिनो जों गुबुन समफ्राव गुबुन दाब दाब जायगायाव बेफोरबायदिनो जोङो बिफांखौ जों गायलांबाय थागोन। खय बिगा गायगोन दिनैहाय बिगाजोंथ' हिसाब गैला मथा मथि जों दिनैहाय 3000 प्लास बिफांखौ जों दिनैहाय जों गायगोन। जों नायनि जों बेसेबां खारन नैबे हाया नैबे जायगाया हेक्टरजोंसो बे हेक्टरजोंसो हिसाब दङ आरो जों बेखौहाय जों नायनि जे बेसेबां बिगासिम बेसेबां हेक्टर जों कमप्लिट खालामनो हायो। बेयो सानसेनिल' खामानि नङा। आसाम सरकार बा बिटिसि सरकाराबो मोनसे समाव ब्रिक्सिट आन्दलन जे 1 crore बिफां गायनायनि हाबाफारि लाबोदोंमोन खिन्थु बिसोरो मेन्टेनेन्स गैयिनि थाखाय बिफांफोरा अनेक थैनांबाय। थिग बेबायदिनो बिटिसि सरकाराबो ग्रिन बड'लेण्ड मिशन खालामदोंमोन खिन्थु बे एथ' साक्सेसफुल नुवाखै खारन बेवहाय माने प्रटेक्शन गायखांनानै माने जोथोन गैयियाव बिदि जादों। नोंसिना बाहाय मा फोरमायगोन? नंगौ जों थांनाय माखासे समफ्राव जों नुबोदों गोबां बिफां गायनाय हाबाफारिखौ लाबोदों। नाथाय बे बिफां गायनायनि माखासे हाबाफारिया बिसोरना जाहैबाय माखासे स्किमनि थ्रुयै फैनाय जादोंमोन। बिथांमोना जानो हागौ उइदाउट प्रफिट बा उइदाउट मोनसे बेनिफिट्स मोनदेना लाबानो बिफांखौ गायाखैमोन। नाथाय जोंनि माखासे उद्दिस'आ जोंनि बर' माहारियारि माखासेनि उद्दिस'आ आरो माखासे जोंनि फरेस्ट प्रटेक्शननि माखासे उद्दिस' जेनाखि बिफां गायनाय उद्दिस'खौ लानानै फैनायानो जाहैबाय जोङो
रावनिफ्रायबो जोङो गभर्नमेन्टनिफ्राय जोङो थाइसेबो मोनसे जोङो बेनिफिट्सखौ जोङो बिहराखै बा जों लुबैयाखै जों इस्सा जानानै गावनि गोसोजों जानानै जों दिनैहाय बिफांखौ गायफैदों आरो बिफां गायनायजोंल' जाया जों गोबां नुबाय बिदिनो लाख लाख मोनसे थांखि लायो टारगेट लानानै बिफांखौ गायदोंमोन नाथाय गायनानै बेखौहाय नायफिना दा नायफिनाबा बिफाङा थैखागोन गोबां जों बिदि नुबोखाबाय नाथाय बिफांखौ गायोबा बेखौ जोथोन लानांगोन बेखौ दै लुना होनांगोन बेखौ हाग्राफोरखौ एसे दानस्रांना होनांगोन बे देरजासिमाव दा बेबायदि आदब खायदाखौ जोङो लानांगोन गायनायजोंल' जाया बेखौ जोथोन लायोब्लासो बियो देरबोगोन दा बेखौनो जोङो सानदोङो जोङो बेयाव गोबां फरायसाफोर दिनैहाय इनभल्भ जादों बिफां गायनायाव सोरबा MA सोरबा BA सोरबा हाई सेकेन्डारि लेभेलनि आरो जाय बिथांमोना दिनैहाय मावनानै जाग्रा बिजनेस फालांगिफोर बिथांमोनाबो दिनै मोनसेबो थाइसेबो मोनदेरा लाबानो बिथांमोना दिनैहाय आवगायबोदों दा बेनिखायनो जोङो मोनसे फोथायनाय दङ इन फिउचाराव जाय जायगायाव माबे जायगायाव जों बिफांखौ दिनै गायसनबाय बेखौ आरोबाव जों फैनानै एसे मनिटर खालामफैनो हागोनखौ जोङो मिजिंथियो आरो नंगौ जोंनि माखासे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सहायखौ लानानै जों स्पटआव थांनानै जों बिफांखौ इन फिउचाराव जों जोथोन लाहैगोन आरो मोनसे मुंख'नांगौ गोनांथिया बेनोदि जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि खस्थ'खौ जेनाखि थांखिखौ नुनानै दिनै जाय मानसिफ्रा फिजिकेलि जों फैनानै गायफैनो हाया बिथांमोना दिनैहाय थ्रु QR कड जोंनोहाय गोबां थाखा फैसा सहायफोर हरबाय बिथां सहाय हरगिरि साफ्रोमखौबो जोङो रोजा रोजा साबायखर बावदों खारन नोंथांमोननि हेफाजाबनि गेजेरजों आरोबाव जोङो दिनै नैबे दाउखा बाहा जायगायाव फैनानै आरोबाव जों जै मै आरोबाव जों बिफांखौ गायफैनो हाबावबाय इन फिउचाराव जोङो आसा खालामबावो बिथांमोना दिनै न'निफ्राय ओंखारनो हायाखै खामानि एंगारनो हायाखै बिथांमोना जोंखौहाय थ्रु फाइनान्सियेलि हेल्प जोंखौ मदद खालामनो हाबावगोन होननानै जों मिजिंथियो